फैदोब्रा न'खौ बेसे मोजां बेरायदों सासे बुन्था दं नै मोनाबिलिनि हाग्राबारि लामाजों बेरायदों ओंखायनो बेसे साइज बिराद मोजांखा जायगाफ्रा अनेक फुदलाला नुयोब्रा केमेराखौलाय थोड़ा घूम रहे काम कल से होगा आज नहीं है ओंखायनो लामायानो ओरै थांगोन बेरायगासिनो ओंखायनो मस्ला बागान नुदों मस्ला बागानफ्रा नै बे साइजखा मोनाबिलिनि बेरायलायबाय एसे मोजां भिउफ्रा नै नायदो बादाम दंफांफ्राबो दंसोगारो साइज नुखायो नै थाइजौ दंफाङा ओइनै थाइजौआ नै फिथाइखौ नुदों दा इलाय नुखायो नै फिथाइ नै रिदों हनै मोनाखैलै साला गोलैनायबा जानो हागौमोन नुदों ओइनै फोथारा माइ गायनाय एकदमबारे लामाफ्रा नुदों जि साइजखा जि मोजां भिउ बिराद बरिया साइजलै लामाफ्रा बेसे गोजानसिमबा दंथारोलाय दा लामाया बेरायथाराखैमोन बेरायनो नायदों दिनै नायदो माबायदि जोंना जायगाफ्रा नुखायो नै रिजार्भ जायगा ना नै खान्थालाव नै थाइथाम दंलायबावो नै थाइब्रै दंसाबो नै नुखाय बिराद बरियालै जायगाफ्रा थांनोनो बालायलायनाय मोनो बेरायबाय थानो लुगैयो ओंखायनो दंफां हानोबाबो टेनसन गैयालै मेचिन लानाल' फै गोसो बायदि बागानखा दंफांनि बागान गोजा बिराद बरिया नैयाव दखान जागोन बायदि मोनदां नै न' गोदान लुदों ओमफ्राय दखान होगोन जोंहानि आमाइलानि दखान इयो आमाइ देरसिन आरोना जोंहा नागा हुवा लालायलायनायनो नैलाय